खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना नुखाबाय खोनाखाबाय जानांगौ जे माने बाक्सा जिल्लानि मुसलपुर टाउननि माइनाव ब्रह्म मुंनि सासे आइजोखौ फैसानि खेथ्रआव हमजादों होननानै बयबो नुखाबाय आरोना। माने बिथांखौ 100 कर'रनिबो बारा रां दङ होननानै बिथांखौ माने हमनाय जादों आरो। माने बिथांखौ खोनानो मोन्दों मुसलपुर रबि बर' सिभिल हस्पिटालनि सेरावनो पान दखान होयोमोन, माने गय दखान होयोमोन होननानै। दा बियो गयदों लोगोसे माबा माबि फानफायो नामा, बेखौ जों मिथिया। माने जोंनि बर'फोरा बिदिनो माने इसे फैसा जाबानो माने खर'आ गरम जायो आरोना, खर'आ गरम जायो, महा दोनगोन महा मागोन। माने हमनानै ला, आं उदाहरन हिसाबै होनोसै, मोनसे माननाय गाराय, माने खुरु गाराय जाब्ला बेखौ फिसायावनो फाहामनानै लायालासिनो खुरै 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 खुरनानै गारायखौ गोदोर खालामनानै लायो आरो गाराया गोदोर जाबाथ' आरो खैफोदाव गोग्लैखागोनानो। थिग बेबादिनो इसे फैसा जाबानो माने महा दोनगोन महा मागोन, गुलाय गुजाय, माने ससियेल मिडियायाव एंगारना लानानै माने दा खैफोदाव गोलैबाय, माने हमजानांगौ जाहैबाय सरकारजों। दा 100 कर'र फैसाया इसेबां बुरजा फैसा नङा दानि जुगाव। माने बिजनेसमेनानो जा, हिर' हिर'इनानो जा, सेलेब्रिटियानो जा, जियानो जा, माने 100 कर'रनिबो बारा थानाय मानसि बुहुद दोङो जोंनि जायगायावनो। नाथाय रावबो रावखौबो मिथिलाया, रावबो खोन्थानानै लालाया। खार'ना मा? बेखौ खोन्थाना लानाय माने खैफोदाव गोग्लैनाय। थिग बेबादिनो माने जोंनि बर'फोरा इसे फैसा जाबा माने गरम जायो, खर'आ गरम जायो, महा दोनगोन महा मागोन, माने गपस जायो, गावखौनो गाव माने देरसिन दुगासिन साननानै लायो। थिग बेबादिनो गावखौ खैफोदाव खोलैनानै लानाय जायो आरोना। माने बिजाबाव लिरनाय दङ, बुंनाय दङ, माने एलकेजि इउकेजियानो दं, माने मा नाया थैयो मायाव, नाया थैयो मायाव, मा मा होनना बुङो, माबायाव फख्रिफोराव जि जों ओरै फिलिप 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 माने खुगा दिहुननानै हां लानायनि माबायाव नाया थैयो बिदियाव हा। सियाला थैयो मायाव? खुगायाव। मैया थैयो आगानाव। नाया थैयो माने फख्रियाव दै फिलाब फिलाब दैयाव माने नुजानानै हां लानायाव माने थैयो। थिग बेबादिनो मानसिफोराबो थैयो, माने गावनि गपस खिन्थिनायाव, गावनि दुगा खिन्थिनायाव, गावनि माने गावखौनो गाव देरसिन साननायावनो माने मानसियाबो बिदियावनो थैयो आरो माने हमजानाय जायो, खैफोदाव गोलैनाय जायो। आं बेखौनो बुंनो थांदों। दा जियानो जा, फैसा गोनाङानो जा, हाजार कर'रानो जा, 1500 कर'रानो जा, जेसेबां फैसायानो जा, माने रावबो रावनोबो खिन्थिलायनाङा। दा बिथाङा गावनि गपसनि थाखायनो बेफोरबायदि हमजानांगौ जाहैबाय आरोना।